खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ दिया ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ कक्राझाराव बिटिसिनि बाथि मावफुं आफादनि समायखिरा लानायनि साखा-फारा सोलिगासिनो। जुदि इउपिपिएलआ ओंखारो अब्ला बिपिएफआल' एनडिएआव दं – हाग्रामा महिलारी। मिराबाइ चानुआ बुहुमनां वेटलिफ्टिं चेम्पियनशिपआव सिलभार मेडेल देरहानो हादों। जुबिन गार्ग थैनाय केसआव सानै देंखोगिरिखौ 14 साननि पुलिस आवथायाव दैथाय हरनाय जाबाय। गुवाहाटीआव नोगोद 9 लाख नंखाय रां होनायनि दायाव सानै हमजादों। गिबि मन्थ्रि शर्मा बिथाङा सांग्रांथि होदों, बेदखल खालामनायनि हेंथायै खिथेर होखारनायनि थाखाय जुबिनखौ सोबख'नो नाङा। गुवाहाटी फेन्सि बाजारनि साइबार मार्टआव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा, साथामनि हालोदा गोब्राब। दरंगाजुलि बियाबनि एमसिएलए बिजितगोरा नार्जारीआ खौरांगिरि मेल जथुमदों। गाहाय मन्थ्रि मदिआ दिनै 62,000 कौटि रांनि लाइमोन स्किमफोरखौ बेखेवगोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ कक्राझाराव बिटिसिनि बाथि मावफुं आफादनि समायखिरा लानायनि साखा-फारा सोलिगासिनो। बडलेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिनि बाथि मावफुं आफादनि समायखिरा लानाय हाबाफारिनि थाखाय कक्राझाराव साखा-फारा सोलिगासिनो। बे हाबाफारिखौ गाबोन 5 अक्ट'बरखालि बडफा नगरनि बिटिसि सेक्रेटारियेट ग्राउन्दआव खुंफुंनाय जागोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादियैब्ला गाहाइ मावफुं सोद्रोमा सिइएम हाग्रामा महिलारीआ गुबुन गोदानै सायख'जानाय सोद्रोमाफोरजों लोगोसे समायखिरा लागोन। आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा, रायजो बेंगिरि लक्ष्मन प्रसाद आचार्य आरो गुबुन गुबुन सुबुंफोरा बाहागो लागोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे समायखिराखौ बिटिसिनि प्रटेम बुंथिगिरि त्रिदिप दैमारि, गाहाइ नेहाथारि रबि कठानि दैदेननायाव लागोन। बे हाबाफारिखौ बिटिसि जिल्लाफोराव लाइभ फोसावनाय जागोन जाहाथे गोबां सुबुंफोरा बेखौ नायनो हागोन। फोरबो बिथांखि आरो सन्मान साननि जागायनाया सिइएमनि गेजेरजों माहारियारि फिरफिला बिरहोनायजों जागोन। थुलुंगाफुरियाव थानाय बडफा इउ एन ब्रह्म मेमरियेल, देबरगावआव थानाय बडलेण्ड मुंख्लं गोसोखां खाम्फा आरो बिटिसि एसेमब्लि बिलडिंनि साखाथियाव थानाय बडफा इउ एन ब्रह्मनि मुसुखाजों लोगोसे गोसोखां खाम्फाफोराव बिबार बाउनाय जागोन। बे समाय लानाय हाबाफारिया बिटिसिनि गोदान समफारिनि मावख'आरि जागायनायखौ दिन्थियो। बेयो गावखुंथायारि ओनसोलनि थाखाय मोनसे गोनां बुब्लि आरो सोरखारि मावख'गिरि आरो थागिरिफोरा नोजोर होनायजों मिजिं थिनाया मख'जाथाव। नैथि खौराङाव दङ जुदि इउपिपिएलआ ओंखारो अब्ला बिपिएफआल' एनडिएआव दं हाग्रामा महिलारी। इउपिपिएलखौ बोखारागौमानि बिपिएफआ एनडिएआव हाबनो हानाय नङा हाग्रामा महिलारी। बिपिएफआ बुंदों दि जेब्लासिम इउनाइटेड पिपुल्स पार्टी लिबारेल इउपिपिएलआ बे गोरोबथायाव थागोन, अब्लासिम बेयो नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स एनडिएनि बाहागो जानाय नङा। बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारीआ दोलोनि खान्थि बानायग्रा आफादनि मोनसे गोनांथार जथुम्मानि उनाव बे बाथ्राखौ फोरमायो। महिलारी बिथाङा बुङो दि दोलोनि गासैबो सोद्रोमाफोरा मोनसे आयदानि सायाव मोनसे गोरोबथायाव सौहैबाय। बिपिएफआ बिजेपि आरो एनडिएजों हेफाजाब होनो हायो, नाथाय बेयो इउपिपिएल बायदि एखे गोरोबथायाव बाहागो लानो हाया। जुदि इउपिपिएलआ एनडिएआव थायो अब्ला बिपिएफआ बाहेरायाव थागोन, हाग्रामा बिथाङा बुंदों। बिपिएफनि दैदेनगिरिनि बिबुंथिआ आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि बावैसो सिगां बुंनाय बिबुंथिनि बुङाव जादों दि बिटिसि, बिजेपि, बिपिएफ आरो इउपिपिएल गासैबो एखे आरो गासैबो एनडिएनि बाहागो। महिलारीआ गोख्रों रावजों फिन्नाय होनानै रोखा खालामदों दि जुदि इउपिपिएलखौ बोखारनाय जायो अब्ला बिथांनि दोलोआ एनडिएआव हाबनो सानगोन। बिथाङा बेखौबो मुंख'नानै बुङो दि बिपिएफआ बडलेण्ड टेरिट'रियेल काउन्सिल बिटिसिनि जौगाखांनायनि थाखाय गोबां गोनां दाबिफोर दं आरो मिजिं थिदों दि बिजेपि दोलोआ बेफोर दाबिफोरखौ हेफाजाब होगोन। नाथाय बिथाङा बे बाथ्रायाव गोजोर होनानै बुङो दि हादोरसा एबा हादोरारि थाखोआव बिजेपिजों जायखिजाया गोरोबलायनाया एनडिएनि सिङाव इउपिपिएलनि गसंनायाव सोनारगोन। बिपिएफआ कक्राझाराव गावनि गोदान मावफुं आफादनि समायखिरा लानाय हाबाफारिनि थाखाय थियारि जागासिनो दं। महिलारीआ फैगौ साननैनि गेजेरावनो गाहाइ मावफुं सोद्रोमा (सिइएम) महरै समायखिरा लागोन। बिथांनि दैदेननाया मोनसे गोनांथार बुब्लि जानानै फैदों, मानोना बावैसो बिसायख'थिनि उनाव बिपिएफआ बिटिसिनि सायाव फिन सामलायनायखौ मोनफिनदों। महिलारी बिथाङा बुङो दि दोलोआ बडलेण्डआव गोजोन, जौगाखांनाय आरो दिदोमथि लाखिनो थाखाय बावसोमदों। बिथाङा बेखौबो बुङो दि बिथांमोननि थासारिनि सोमोन्दै बिजेपि दोलोनिफ्राय फिन्नाय मोन्नायनि उनावसो दोलोनि राजखान्थि गोरोबलायनायखौ थि खालामनाय जागोन। आथिखालाव बिपिएफआ मोनसे गोख्रों मासि दं। बेयो एनडिएनि सिङाव इउपिपिएलजों हेफाजाब होनाय नङा। बे आयदानि सायाव बिजेपिनि थिरांथाया आसाम आरो बडलेण्डनि इयुननि राजखान्थियारि थासारियाव गोहोम खोख्लैगोन होनना साननाय जादों। थामथि खौराङाव दङ मिराबाइ सानुआ बुहुमनां वेटलिफ्टिं चेम्पियनशिपआव सिलभार मेडेल देरहानो हादों। आसामनि अलिम्पिक मेडेल देरहागिरि मिराबाइ सानुआ नरवेनि फर्डेआव 2025 मायथाइनि बुहुमनां वेटलिफ्टिं चेम्पियनशिपआव मोनसे रुफानि मेडेल देरहाना हादोरनि थाखाय गोग्गानाय लाबोदों। आयजोफोरनि 48 किल'ग्राम थाखोआव बाहागो लानानै 31 बोसोर बैसोनि हिनजावआ गासै 199 केजि भारखौ दैखांनानै नैथि मासि आवग्रिनो हायो। उत्तर करियानि रि सं गमआ गासै 213 केजि भारखौ दैखांनानै गोदान बुहुमनां रेकर्ड बानायना सनानि मेडेल मोननो हायो। जेराव थाइलेन्डनि तान्याथन सुकसार'इनआ 198 केजि भारजों ब्रन्जनि मेडेल मोननो हायो। 2017 आव सनानि देरहानाय आरो 2022 आव सिलभार देरहानायनि उनाव बेयो मीराबाईनि थामथि बुहुमनां मेडेल। पेरिस 2024 अलिम्पिकनि उनाव गोख्रोङै फैफिन्नानै बिथाङा बे बोसोरनि जागायजेन्नायाव कमनवेल्थ चेम्पियनशिपआवबो सनानि मेडेल मोननो हादोंमोन, जाय भारतनि वेटलिफ्टिं आइकन महरै गावनि थाथायखौ गोख्रों खालामदों। ब्रैथि खौराङाव दङ जुबिन गार्ग थैनाय केसआव सानै देंखोगिरिखौ 14 साननि पुलिस आवथायाव दैथायहरनाय जाबाय। मुंदांखा असमिया मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि थैनायनि दायाव हमजानाय देंखोगिरि शेखर ज्योति गस्वामी आरो अमृतप्रभा महन्तखौ 14 साननि थाखाय पुलिसनि जिम्मायाव दैथायहरनाय जादों। बिथांमोनखौ मैया 3 अक्ट'बराव गाहाय जुडिसियेल मेजिस्ट्रेटनि बिजिरसालियाव पेश खालामनाय जादोंमोन आरो उनाव आरोबाव सोंनाय फिन्नायनि थाखाय सिआइडिनि गाहाय मावख'आव दोनफिन्नाय जादों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बिबानगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला जेब्ला गार्गआ रुंसारि जादोंमोन अब्ला सानैबो सुबुङा सिंगापुराव दंमोन, जायखौ दा मोजाङै नायफामगासिनो दं। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। मावख'गिरिफोरा जाथायनि खाथि-खाला जाथायफोरखौ नायबिजिरगासिनो दं, जेराव अजद होनाय जादों दि गार्गआ देहानि जेंना थासेयावबो दैयाव गोग्लैनो गोनां जादों। बाथि खौराङाव दङ गुवाहाटीआव नोगोद 9 लाख नंखाय रां होनायनि दायाव सानै हमजादों। गुवाहाटी पुलिसआ 9 लाख रांनिबो बांसिन नंखाय रां लानानै सानै सुबुंखौ हमनो हादों। नोगोरमानि क्राइम ब्रान्सआ दिसपुरनि लास्ट गेट ओनसोलाव बे अपारेसनखौ खालामदोंमोन। सा लखिमपुरनि थागिरि सानै दायनिगिरिफोरखौ गासै 9,03,500 रांनि नंखाय न'ट लानानै हमनाय जायो। पुलिस सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला बे जराया गुवाहाटीआव नंखाय न'ट राननो नाजादोंमोन। मोनसे खौरां मोन्नायनि फिन्नाय होनानै क्राइम ब्रान्सनि हानजाया बिसोरखौ होबथायो आरो रांनि रांखौ जब्द खालामो। सानैबो सुबुंखौ थाबैनो खानाय जायो। बिबानगिरिफोरा नंखाय रांनि गुदिखौ नायबिजिरगासिनो दं आरो बे बिथांखियाव उफ्रा सुबुंफोरा लोब्बा दं ना गैया बेनि सायाव नायबिजिरगासिनो दं। बिथांमोनहा बै दायनिगिरिफोरनि हेंथायै गोख्रों आयेनारि राहा लानायनि खोथा होदों। दथि खौराङाव दङ गिबि मन्थ्रि शर्मा बिथाङा सांग्रांथि होदों। बेदखल खालामनायनि हेंथायै खिथेर होखारनायनि थाखाय जुबिनखौ सोबख'नो नाङा। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेदखल खालामनाय खामानिजों सोमोन्दो थानाय दावराव-दावसिफोरखौ फोजोबनो थाखाय रुंसारि रोजाबगिरि जुबिन गार्गनि मुंखौ लानायनि बेरेखायै सांग्रांथि होदों। फेसबुक लाइभ सेसनाव शर्माया बुङो दि जुबिनखौ खिथेर लानायनि थाखाय ढाल महरै बाहायनाया मोजां नङा। बिथाङा गोसोखांनानै बुङो दि 2020 मायथाइयाव कभिद-19 समनि समाव गुवाहाटीआव जुबिननि सायाव गाग्लोबनाय जादोंमोन आरो बै समाव रावबो राजखान्थि दोलोआ बेनि सोमोन्दै बाथ्रा बुङाखैमोन। शर्मा बिथाङा सान्दों दि बावैसो सिगां लाइमोनफोरनि दावराव-दावसिखौ जुबिननि मुंखौ सोबख'नानै दोनखोमानाय गोहोफोरा जोंखांहोदों नामा? बिथाङा जुबिननि केसआव दायनिगिरिफोरनि हेरफेर खालामनाय एआइ सावगारिफोरखौ गोसारहोनायनि थाखायबो सोंखारिदों आरो बेखौ मोनसे खैसारनि बाहागो होननानै बुङो। गिबि मन्थ्रिआ फिन बुंबावो दि बिथांनि सरकारा न्यायनि मुङाव जेबो हेर-फेर खालामनो होनाय नङा। स्निथि खौराङाव दङ गुवाहाटीनि फेन्सि बाजारनि साइबार मार्टआव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा, साथामनि हालोदा गोब्राब। मैया सुक्रुबारनि फुंबिलियाव फुंनि 3 रिंगासोआव फेन्सि बाजारनि एस एस र'डआव थानाय साइबार मार्ट बिल्डिंआव गिख्रंथाव अर जोंखाङो। सिङाव थाबथाना थानाय साब्रै सुबुंखौ बोखांनो हायो आरो गौहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव लांनाय जायो। बिसोरनि गेजेराव 32 बोसोर बैसोनि सलमान कुरैशीआ हां लानायनि जाहोनाव जिउ गोमायो। गुबुन साथाम 24 बोसोर बैसोनि तासिफ, 22 बोसोर बैसोनि शाहरिम आरो 22 बोसोर बैसोनि आरिफआ फाहामथाय लागासिनो दं। सानैनि हालोदा गोब्राब हालोदाव दं। जाथाय जानाय जायगायाव फ्राय 12 अर खोमोरग्रा गारिफोरखौ दैथायहरनाय जादोंमोन। सर्ट सार्किटखौ अर खामनायनि गाहाय जाहोन होनना साननाय जादों। अर खोमोरनायनि नाजानाया सोलिबाय थानाय समाव बिबानगिरिफोरा गासै सम्पथिनि खहाखौ नायबिजिरगासिनो दं। दाइनथि खौराङाव दङ दरंगाजुलि बियाबनि एमसिएलए बिजितगोरा नार्जारीआ खौरांगिरि मेल जथुमदों। दरंगाजुलि ब्लक कमिटि बिपिएफ हान्जानि माखासे सोद्रोमाफोरा बिजेपि हान्जानिफ्राय देरहालांनाय बिजितगोरा नार्जारीखौ बिपिएफ हान्जायाव जयनिं जागोन होनना तामुलपुरनि जामुगुरियाव खुद्रिसारनानै फुथुला सावना धर्ना होनायखौ लानानै खौरांगिरि मेल खालामदों एमसिएलए बिजितगोरा नार्जारीआ। खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिजितगोरा नार्जारीआ बुंथियो दि आं बिपिएफ दोलोनि सासेबो दैदेनगिरिखौ जगाजग खालामाखै। आंहा बिपिएफ हान्जायाव थांफिन्नायनि जेबो थांखि गैया। बिजेपि हान्जानि हाइ कामान्डनि बाथ्राजों आं सोलियो। बेवहाय गुबुन बाथ्रा साननांगौ गैया होनना बिथाङा बुंथियो। गुथि खौराङाव दङ गाहाइ मन्थ्रि मदिआ दिनै 62 कौटि रांनि लाइमोन स्किमफोरखौ बेखेवगोन। गाहाइ मन्थ्रि नरेन्द्र मदिआ दिनै सनिबारखालि 62 कौटि रांनिबो बांसिन बेसेननि गोबां लाइमोनफोरनि थाखाय हाबाफारि बेखेवगोन। मिरु पिएम सेतुआ साख्रिनि खाबुफोरखौ बांहोनो थाखाय जौगा सुबिदाफोर, डिजिटेल टेक्न'लजिफोर आरो दारिमिननि हेफाजाबजों मोनसे हाब एन्ड स्प'क फ्रेमवर्क बाहायनानै 1000 आईटीआईखौ गोदान महर होनायनि थांखि लादों। बिथाङा IT, आबाद आरो दावबायनाय बायदि गोबां दाबि गोनां आयदाफोराव फरायसाफोरखौ फोरोंथाय होनो थाखाय नवोदय विद्यालयफोर आरो एकलव्य फरायसालिफोराव 1200 भकेशनेल लेब'रेटरीफोरबो बेखेवगोन। बिहाराव मदिआ 5 लाख लाइमोनफोरनो 1000 रांनि दानारि हेफाजाब आरो बेसेन नाङै रोंग'थि फोरोंथाय होनानै स्वयं सहायता भत्ता बिथांखिखौ जागायफिनगोन आरो 4 लाख रांसिम सुत गैयै दाहारजों स्टुडेन्ट क्रेडिट कार्ड स्किमखौबो फोथांफिनगोन। गाहाय मन्थ्रि बिथाङा गोदान मुलुगसोलोंसालि आरो गोदान मुगानि केम्पासफोरखौबो बेखेवगोन आरो गासै 450 कौटि रांनि स्कलारशिप फोसावगोन, जायनि थाखाय हादोरनाङैनो सोलोंथाय आरो रोंग'थि जौगानायखौ बांहोनाय जागोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।